guys, bयखौबो आंनि चेनेलाव बरायनो थाहरबाय बेनिफ्राय दिनै बुधबार आरोना रायजाफ्रा दाना दिनै न'आव दं थांसिगोन जायो बेनिखायनो दिनै फ्रिखाय बेरायनो फैदो आरो बेरायनो बाजारावबो फैबाय ओमफ्राय दा बयबो थाङो ओरैनो बेरायफैबाय दिनैथ' आरो क्लासबोथ' गैखायाना ओंखायनो बेरायनो मोनथाराखै नालाय दिनै बेरायनो ज' इन्ट्रेस्ट बा भिडिअ बनायलांनो थादो फायनाया लाव थुख्रा खासि दं वा इखौ दिनै गारबोनांगोनलै बाजारावनो गाबगोन नामा गाबबासो नायलांनो थारना चलो चलते हैं चलो नैनो जाबाय जा ब्रादारमोननि कलेज आरोना नै बरिया बापरे बेनो फार्स्ट टाइम नायबाय आरो हाबजायो नामा हाबनो हा ओरैनो नायनो नै बेनो आरो माफोर जादों उनाव थियेटार लाबदो इयाव माने थियेटार लाबदो जाहैबाय हाबना नायसानोसै आयै लामा मोजांथारानो जोंखौ आंनियाव लानांगोन एबार दाला कलेजआ इनो आरोना नै बरियानो आंहाथ' नुबाय कलेजखौ हा नुबाय आंबो देखायखाबाय आरो ओमफ्राय नै जादों माबा इयावसो मालाय जरा जरा बरायासो जनानै खिलायलायो नैनो आरोना मोजां मोनबाय माने आं दिनैसो फार्स्ट टाइम बेयावनो सिंखौ नायबाय आरो ओमफ्राय नै जाबाय साइन्स रुम नै थ' जों दायो भितराव हाबफैबाय एसे नायना लानोसै आरो जायगाफोरखौ नै वाव बरियाखा हेभिनो नै नायनो हागोन फुरा हिटखा आरोना बे सान्दुं एसे ओमफ्राय बेयाव माबा माबि थालिरफोर होदों नै मोजांखा आरोना हेभिनो जागाया पुरा डेन्जारखा सान्दुं नांगौ टेनसन गैया आरोना हेभिखा जागाया ओरैबादि मजा सुपार कारना आं एबार प्रिय माबा जाबा फैनोसै नामा क्लास जाबाथाय फरायफैनोसै नै पुरा लम्बुखा नै लिरनाखा तो गाइस एसे जायगाफोरखौ नायसना लाबाय ओमफ्राय नायसनानै फट' सट' लाबाय आरोना ओमफ्राय बुहुत गरम बाय ओमफ्राय जों दा थांनोसैबो बाय एसे बाजारबो खालामलांसै थ' दिनै भिडिअ बेखिनिसै आरो मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ नुनानै साबस्क्राइब खालामना मोनबाय थ' बेखिनियानोसै आरोना थ' बुहुत नेबाय जोङो थ' न'आव थांसै आरोना दिनै भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय रनि बाय बाय होनफैलाय थांसै बाय बाय मोजां मोनदों वाव yang प्रार्थना जायोना प्रार्थना बराय स्टाइलखा ini जाबाय गेट माशाल्लाह बेबि किसान कलेज बाय बाय आरो